दिनैलाय उफ नै माथो साइकेलाबो पाम्पसार जाना दंलाय हाय ए बेखौनो सुनानै फोरानखानायसो आङो बेखौनो सुनानै दोनखानायसोलै दाउ जाना बिरलांगोन आं नोंनि खाथियाव सना मालायफोरालाय माबोरै दामा दामि गारि बायनाय सालायनो हादोंब्रा आंहालाय माथो नोंखौसो फोरानलाय सालायबाय थानांगौ जाबायलै जाबावगोन नालाय बिदिजों फै जाबायलै नों सालायदो दंरा नोङो Kau dah berapa tu? Su. Ayah bikin ini nara hisulai. Man kau dah. Kau balik aku headshot lu ay. Nih, mati. Time apa jatuh sih online class na? Sim level lain nala jatuh. Kau nurna sih bina. Sorry ji, wrong number. अच्छा जी Kau dulu. Ayang no phone tu orang bra. Mana tu? Kau dulu phone. Telepon tu. Hello. Ang no yang bujuk tu mo. Hai mà tôi chắc là mình lười phải nâng class lấy nó lẹ ra. Ang haji ni janai nungla kan deh. Mana ba? Ang yang bujuk tu ni gerak di stok tu muda. Acha, deh betul lah. Oh deh nungsinya lah deh. Ah di ni selap tarai nungla. Disturb phone hola bagi game kelana itu. Terman. Hei John, online class lain lah semuanya. Laya mati ang lay. Ikat ni. Lagia. Pas senja kaya mati. Ini bikat tu. Ayah. Wah, balcing. Kungna geli mansala. Halaman tujuh pakai saja. Aidai. Halaman tujuh. Mundur sampai ke macam yang. Jadi boleh. Allah. Salah cepat mudah sih nak ngaji nak ni. Apa dia benda? Mama cik mana dah? Ang sulai mama bicara. Ada guru mudah tak leh? Amat tu jangan ikut sih dah. Banting bayi nalo tarik senang deh. Hoi, nak ada mana tarik nula bayi merah? Halah, awalnya ikut jeng bayi. Ang kubar di sini kalau no yuri musya sindong. Bayi biji je, pakai sah. Aidai. Kalau dengan mana biar di guru mau? Hoi, Rung terkenal neng ciran, hoi khajio. hoi, ikut. Nung le boleh jauh kena ikut seberang. Nung yang bicara je. Jauh aku. Sulung kasih nang go. Hoi, ciali ni sih. Kau sada. Yuk tu. Kalau bayi ni tu saya kes semua yang lupa bicara. Ang bola makin tu. Deh. Sejalan pasti sang tanggung saya mencuba. Berusaha. Di hari baju. Syawan jauh ni Biharin jaya, Marwalin jaya. बेफाग्लाना सोरांलायबाय नालाय जाखारलायबाय बेना बिदिनो पाबजि गेले मोनजागोन नोङो खामायबो दामावसै ओंखामबो दाजासै नोङो लेखाबो फरायला अनलाइन क्लास लानो होननायखाय बायनानै होलायबाय दाना ओरै बें ओरै गाव ओरै होननानै बेनो जाबाय खोमा बिसिनि अनलाइन क्लास लानाया बे मोसौआ माबारखायै खोनादोंना खोनायाखै बे खोमायालाय मोसौआ खायो होनदों आङो
बे थांलिना सोरांनानै जाथारलायबाय बेरे फुंजारि केस मा जालायखिसो होनदों नोङो बे गलियाव मोसौआ मानो थाबाय थादों गाख्राय खायै सोरनिबा गलियाव मोसौ नुबावदो नोङो मावनाय गैया दांनाय गैया मबाइलखौनो देखुरमा होनसै आङो बे गथ'निखौ फैसोर गायसै केस मालाबा जों मोसौ खारखौसो आं आथारनि गेलेन सामफ्रामबो दावराव बाथिं भाई आं माबा मोनसे खोथा सानदोंमोनलै बुंदो दे आसा सिख्लाफ्रा जोंखौ माने नायसनथाराब्रा ना जों सेंग्रा नङा नामा बोले भाई नों थिगखौनो बुंदो येस बेनिखायनो जों सानैजों बेफारिखौ मावनोसै नामा बेफारि मानि बेफारि बालथिं भाई बेबायदि बैसोआव माबालै भाई अमाया दा केजियाव 300 रां सानबासो अमा दाननोसै बेनि उनाव थाखा फैसा जाबा सिख्ला फरायनोसैब्रा जाम्बालाय आजिखालि सिख्लाफ्रा नोंखौ थाखा फैसा गैयाबा नायस'ना जाम्बालाय नै नोङो हिनजाव मोनगोन ना दाबायदियाव थाखा फैसा गैयाबा लाब गैया थाखा फैसा गैयाबा मिथिबाय थबथिं भाई हाब बालथिं भाई आइडियाथ' मोजां मोनलै नाथाय आं लाजिलाय लाङोलै बेबायदि बैसो जागोन नालै होद थबथिं मा जाबायलाय नों आजिबा फालतुल' ओंखार जालै आं दानगोन आं दं मिथिबाय नों सिन्था खालामनाङा आंजोंल' थाबा नोङो दे बिदिब्ला जाबाय गाबोन दानसै अमाया बै बाजै गेदेराव नै सिगिरि दंखायो थौ दानसै बिदिब्ला दानो सोंनोसै थौ दोनसै बिदिब्ला थबथिं भाई थौ दानसै थौ बारावसो थाखा फैसा बबे सिख्ला बुंलाय नै ज्राव थासिगोन जोंनाव मिथिबाय दुखु मोनबाय जारौ सरिया दा सौदावफ्लांबाय साइकेलानो ब्रेक गैयामोन नालाय जेबो नङा जारौ बिदिया जाफ्लांखायो हाजारावलाय बबेनिथो मा मुं आदा आं बै मिथिनाय गामिनिसो आंनि मुङा हायना आदानालाय माथो मुं माबा जारौ आंनि मुङा थबथिं गोरा होनलायाबाबो जायो मिन्थिजोबखायो बे एरियायाव जारौ आदा मोनालाय बहाथो थांनो फैदोंमोन जारौ जों माबा जारौ जों बै थिखा मावनायावसो फैसा हैनो फैदोंमोन आदा मोना माबाफोर साख्रि मावो नामा औ जारौ बे लामाखौ जोंसो मावदों माने जों सानैजों नंगौ बे लामाखौ जोंसो मावदों जारौ आदा मोना थिखासो मावो आरो बिदिब्ला आदा मोना थाथ'दो र' जारौआ कन्टेक्ट नाम्बारखौ होनो हागोन ना हागोन दे लादो 6000 दे होमबा आदा मोना थाथ'दो आं थांसै थबथिं भाई टेन्डार मोनो माला होद थबथिं भाई आंनोबो होदोब्रा नाम्बारा नांगौबा सानैजों बेखौनो लाइन लानोसै सानैबो जाया होद जायालै जाया आं सुबिदों होदोब्रा आंनोबो नांगौबा बेखौनो सानैजों लाइन लागोन ना जायालै जाया माबायदिब्रा होद थौ साला थबथिं सिरा दिनै आंनाव फैलायबावासैब्रा बे साला बे सिख्लाखौ बुंबायखाबायब्रा बे मागोना दिनै फैयाखै बे आंनाव अमा दाननांगौ आस'खान्दा जासिगोन नामालै र' सालाखौ नायनानै फैनि आं जेबो गैया जारौ बेहा थांखुमा आंनावसो फैनानै जाफैयो बियो भिखारिसो थबथिं भाई बे बाजै गारदों अमाखौ नायफिनसैलै थौ होद जायालै जाया आं गैला बिदियाव आं गैला थां नों थांबा हारसिं थां थौदोब्रा सानजों
Saya, ang daan so dan buat daan saja kalau gini. नों थांमारला दा Jala, मोननायखाय दुगा जादों दा jadi, थौदोब्रा सानैजों थांसै है jala. लोगो बिदि जायोलै Hei, ya hasil daan degil. मोननायखाय दुगा जादों दा Juga saya kira balting bhai. है Kang, bejeng lagi bai ni katenga. Kani daan tang. थौदोब्रा सानैजों थांगोन ना बे जाला, खनसेल'ब्रा खनसेल' Kateng di sana dan yang nak jala daan. है लोगो बिदि जायो Tayu di kan. मा